Praise the Lord, बयखौबो आंनि YouTube चेनेलाव आं बरायनानै लाबाय। जाय नोंथांमोना इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोना नायलांनो हागोन। बे समाव इसोरनि बाथ्राखौ बुंनो आखायाव लादों। सोरबायदि मानसिया इसोरजों बोर होजानाय। जों बिनि सायाव गुसुङै नायनि गितफोरनि बिजाब 1:1-6 सिरिजों फरायग्रोनानै लानि। बे मानसिया साबाय जायहा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव ध्यान खालामो। बियो दै बोहैनाय दैखंनि जिङाव गायजानाय बिफां बायदि, बियो गावनि बोथोराव बिथाइ थायो आरो बिलाइआबो रहाया आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। नाथाय दुष्टफ्रा बेबायदि नङा, बिसोरो बारजों बिरखार होजानाय गुबु बायदिसो। बिनिखायनो दुष्टफ्रा बिसोराव गसंफानाय नङा आरो पापीफ्रा धोरोमियानि समाजाव गसंनो मोननाय नङा। मानोना फोरबोआ धोरोमियाफोरनि लामाखौ मिथिगोन, नाथाय दुष्टफोरनि लामाया गोथेगोन। खृष्टनि अनजाग्राफोर, जोङो दा गितफोरनि 1:1-6 सिरि जेब्ला जों फरायो, बेयाव जोङो दोंनै लामानि बिसय जोङो मिथिनो मोनो। 1-3 सिरियाव जों जेब्ला फरायो, बे धोरोमियाफोरनि लामा, जाय लामाया सोरगो रायजोआव जोंखौ लाङो, इसोरनि रायजोआव जोंखौ लाङो। आरो दोंसे लामाया जाहैबाय 4 सिरिनिफ्राय 6 सिरिसिम जों जेब्ला फरायगोन, बेयाव दुष्टफोरनि लामाखौ मिथिहोदों, जाय लामाया जोंखौ नस्थ' खालामो। जे लामायाव जों थाबायोब्ला जोंनि जिउआ नस्थ' जायो आरो जोङो इसोरनि बिसाराव गोग्लैयो आरो जोङो जोबनायावहाय नरकनि अरावसो जों सौहैनांगौ जानानै फैयो। बिनिखायनो बाइबेला बुंदों, 1-3 सिरियाव जों फरायब्ला बेयाव मोननो हादों, जों बाइबेला जोंनो बिनिखायनो मिथिहोदों, बे मानसिया बोर होजानाय, बे मानसिया साबायस, बे मानसिया रंजानाय, बे मानसिया अनजानाय, बे मानसिया बोर होजानाय होननानै बुंदों। दा सोरबायदि मानसिया बोर होजानाय, बाइबेला जोंनो बेखौनो मिथिहोदों, जाय मानसिया दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै। थारमाने जायफ्रा पापीफोरजों थाफायाखै, बिसोरनि खायदा खालामनाय, बिसोरनि मावफानायखौ मावाखै, जायफ्रा निन्दिग्राफोरनि, जायफ्रा इसोरखौ मिथियैफोरनि जों लोगोसे थानानै इसोरनि गाज्रि हाबा मावनायफ्राव बाहागो लाफायाखै, बे मानसिखौ होनदों बाइबेला बोर गोनां। बे मानसिया रंजानाय, बे मानसिया इसोरजों बोर होजानाय होननानै बुंदों। जाय मानसिया मा होनदों, दुष्टफोरजों, पापीफोरजों बियो थाफायाखै, बिसोरजों जाफायाखै, लोंफायाखै, बिसोरनि गाज्रि खामानियाव बाहागो लाफायाखै। नाथाय बिनि सोलायै बे मानसिया मा खालामो? बिनि सोलायै बा बेनि अनगायै बे मानसिया इसोरनि बाथ्रायाव रंजानाय लायो। बे मानसिनावहाय गांनाय आरो हास्थायनाय इसोरनियावहाय दङ आरो इसोरनि बाथ्रायाव दङ। बे इसोरनि आयेनखौ, इसोरनि रदायखौ, इसोरनि बाथ्राखौ बियो अनो, बेखौ खोनासङो आरो बेखौ बियो मानियो। बेबायदि मानसिखौ बाइबेला बुंदों, बेबायदि बेक्तियासो बा बेबायदि मानसियासो इसोरनिफ्राय बोर होजाग्रा। बेबायदि मानसियासो इसोरनिफ्राय बोर मोननाय। बे मानसिनियावसो इसोरनि गोजोननाया दं, इसोरनि रंजानाया दङ होननानै बुंदों। आरोबाव बाइबेला बेबायदि बुंबावदों, बे मानसिखौ फांसे बिफांजों रुजुदों, जाय बिफाङा दै जिङाव गायजानाय, जाय बिफाङा दिदोमै गसंथानो हानाय गोहो दङ, जाय बिफाङाव गोथाङा दङ, बेबायदि बिफांजों इसोरनि बाथ्राया रुजुदों। आरो बाइबेला बेखौ बुंबावदों, बे बिफाङा रज'लाबायनाय नङा, नाथाय बे बिफाङा गायजानाय होननानै बुंदों। बियो दै बोहैनाय दैखंनि जिङाव गायजानाय बिफां होननानै बुंदों। बियो रज'लाबायनाय नङा, नाथाय बियो इसोरजों गायजानाय, इसोरजों आदर खालामजानाय बे फांसे बिफां बायदि होननानै बुंदों। जेरावहाय बियो जेब्लायबो जिउनि आदारखौ, गोथार जिउनि दुवारै मोननो हायो। जाय बिफाङा रोदाया गोथौ, जाय बिफाङा दै जिङाव गायजानाय, बे बिफाङा जेब्लायबो राना, बे लरहाया। मानोना बे जेब्लायबो दैनि जिङाव गायजानायखाय बे दैखौ सोबखांहरनो हायो। बे हानिफ्राय आदारखौ लानानै गावनि दालाय आरो बिथाइ आरो बिलाइफ्राव बे राननानै होनो हायो। बेबायदिनो जायहा इसोरजों फसंजानाय, जाय बेक्तिया दुष्टफोरनि लामायाव थाबायफायाखै, पापीफोरजों बियो बाहागो लाफायाखै, नाथाय इसोरनि बाथ्रायाव सान हर बियो ध्यान खालामबाय, बेखौ मानिबाय, बेबायदि सासे बेक्तिखौ इसोरा मा बुंदों, बेबायदि मानसिखौ इसोरा मा बुंदों, बियो इसोरजों गायजानाय फांसे बिफां बायदि होननानै बुंदों। फसंजानाय बियो मोनसे समाजनि जौगानायनि थाखाय, जिउनि आत्मानि जौगानायनि थाखाय, मण्डलिनि जौगानायनि थाखाय, जिबनाव बासायनायखौ होनो थाखाय आरो बेबायदि मानसिखौ इसोरा बाहायो आरो बेबायदि मानसिखौ इसोरा सायख'यो आरो गावनो
इसोरा बेंनानै लायो। गांनै थिमथिनि 2:20 जों नायब्ला नुनो मोनबावगोन। बेयाव बुंदों, सोरबाया गासै इनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला बियो मान गोनां हाबाफोराव बाहायजानाय मुवाफोर बायदि जागोन। बाइबेला बेखौ आरोबाव रोखा होदों गांनै थिमथिनि 2:21 जाय मानसिफ्रा गावखौ इनायनिफ्राय पापनिफ्राय गोजानाव दोनो बेबायदि मानसिया मोजां मुवायाव बाहायजानायफोर बायदि इसोरजों बे बाहायजागोन। इसोरनि बे दास जागोन, इसोरनि फिसा जागोन आरो इसोरा बेखौ गोबांथार एसाइनमेन्ट बा बिबान होनानै बेखौ बाहायगोन गावनि समायनायनि थाखाय। इसोरनि रायजोआव बेबायदि बेक्तियासो खामानिखौ मावनो हागोन। इसोरनि रायजोआव बेबायदि मानसिखौसो इसोरा सायख'यो जायहा जेब्लायबो गावनि गोसोखौ गोथार लाखियो आरो पापनिफ्राय गोजानाव थायो आरो इसोरजों जेब्लायबो खाथि सोमोन्दो थायो। बेबायदि मानसिखौसो इसोरा बाहायो। बेबायदि मानसिखौसो इसोरा गावनि रायजोनि थाखाय बियो बाहायो होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। आरो बाइबेला बेखौ बुंदों 3 सिरियाव, बियो गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइआबो रहाया आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। बियो जेब्लायबो दै जिङाव गायजानाय बिफांखाय बियो जेब्लायबो फिथाइ थायो, बिनि बिलाइआ रहाया। बियो दै सेराव गायजानायखाय बियो जेब्लायबो फिथाइ थायगोन। मानोना बियो नांगौमानि गासैनो आदारफोरखौ बियो दैनिफ्राय मोनो, हानिफ्राय मोनो आरो बियो गोबां फिथाइ थायो होननानै बाइबेला बुंदों। बेबायदि मानसियाहाय जायहा इसोरजों फसंजाबाय, बेबायदि मानसियाहाय जायहा दुष्टफोरनि बा पापनि लामा हाबायावहाय बे बाहागो लाफायाखै, बे मानसिखौ इसोरा सायख'यो, बे मानसिखौ इसोरा लेङो, गावनि हाबायाव बे बाहायो आरो बे गोबां फिथाइ थायो। गालातियानि 22 सिरियाव जों 22 सिरियाव जों नुनो मोनो गोथार जिउनि फिथाइ। बे इसोरनि रंजानायाव थायो, गोजोननाय, गावखौ हमथानाय, मोजां जानाय, गाहाम जानाय, फोथायजाथाव जानाय। इसोरनि आखुथाया बे बेक्तिनाव नुजायो, मोजां खामानिया बे बेक्तिनाव नुजायो आरो गासैनो जेंनाफोर फैयोब्लाबो, गासै थासारियावबो बियो समयसाजों जेना, बियो थासारिजों जेना। मानोना बियो जेब्लायबो इसोरनिफ्राय गावनि हेफाजाबफोरखौ बियो मोननो हायो। बियो गासैबो समावहाय, गासैबो थासारियावहाय गोग्गोमै गसंथानो हायो। मानोना बियो खृष्टनियावहाय गोथौयै रोदा सुनाय। बेबायदि मानसिया साबायस, बेबायदि मानसिया बोर होजानाय। बाइबेला जोंनो बेखौ मिथिहोदों। जेब्लायबो आत्मिकतायाव बियो गोथाङै थांनानै थायो। गासै थासारियाबो बेखौ सोमावनो हाया। मानोना बे गोथौयै खृष्टनियाव रोदा सुनाय। धोरोमियानि लामाया जेब्लायबो गोथां बिफां बायदि होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। खृष्टनि अनजाग्राफोर बेराफारसेथिं 4:6 सिरिसिम जों जेब्ला फरायो, बाइबेला जोंनो मिथिहोदों दुष्टफोरनि लामाया माबायदि। दुष्टफोरनि जिबना जाहैबाय जुजाय आरो माइगाबफोर बायदि होननानै बुंदों। बिसोरो बारफोरजों बुखार जायो, बिसोरो अजन गैया, बिसोरनि जिबना जेबो भेलु गैयैफोर बायदि जायो, जेबो दाम गैयैफोर बायदि बिसोरनि जिबना जायो। मानोना बिसोरो जेब्लायबो गावसोरनि मोदोमनि लुबैनायफोरजों बुखार जायो, पापफोरावहाय बिसोरो गबनानै थायो आरो मोदोमनि लुबैनाय, संसारनि धोन आरो संसारनि लुबैनायफोरजों बिसोरनि जिबनफ्रा फिदिंजायो, नंखाय फोरोंनायफोरजों बिसोरो फिदिंजायो आरो बिसोरो माब्लाबाबो धोरोमियाफोरजों गसंफानो मोननाय नङा। इसोरनि रायजोआव बिसोर हाबनो मोनथारनाय नङा। जोबनायनि बोथोरावहाय इसोरनिफ्राय गोजान नरकआवहायसो बिसोरो गारजागोन होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। बेनिखायनो खृष्टनि अनजाग्राफोर जों जेब्ला नायबावो माथाइनि 7:13 बेयावबो दोंनै लामाखौ जिसु खृष्टआ फिदिंनाय बाथ्राजों जोंनो मिथिहोदों। जे गुसेब लामा, जे धोरोमियानि लामा, बे सोरगो रायजोआव मोनहैनो हायो आरो जे गुवार लामा, संसारनि लामा, जाय पापआव थाबायनानै दङ मानसिफ्रा, बे गासैबो नरकनि लामायावसो सौहैयो होननानै बाइबेला जिसु खृष्टआ जोंनो माथाइनि बिजाब 7:13 जोंनो मिथिहोयो। नाथाय खृष्टनि अनजाग्राफोर, दुखुनांथाव बाथ्राया बेसो, जों जेब्ला गांनै थिमथिनि 3 बालाबखौ जों फरायो 1-5 अब्ला जोङो नुनो मोनो बे बाथ्राखौ गोसोआव ला। जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सौफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुगा, थिफुदला, निन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायै, हामबाय होननाय गैयै, धोरोमिया, अननाय गैयै, बेंज्लायनाय गैयै, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायै, गिथावना, मोजांखौ हामजायै, फोथाय खेबस', मानसि सिथारग्रा, दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामसिन जाग्रा जागोन। नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बायदि नुगोन, नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो। बेबायदि मानसिफोरनिफ्राय गोजान जादो। दा बेनो खृष्टनि अनजाग्राफोर, जोबनायनि बोथोराव मानसिनि आखल आखुआ माबायदि जागोन जों दा फरायनानै मोनबाय। दुखुनांथाव, दिनै मानसिफ्रा जे धोरोमियानि लामायाव थाबायनो नांगौमोन, जे लामाया गोथां,
बेयाव थाबायनो नांगौमोन। नाथाय जोङो बेफोर गासैबो दिनै नुथाइफोरजों दिनै जोङो ससियेल मिडियानिफ्राय लानानै दिनै गासै खाथि खालानिफ्राय लानानै गासै बे संसाराव बे बुहुमाव जोंनि गासै जायगाथिं सोरगिदिं नायब्ला जों नुनो मोनो जे गाज्रिया बांसिननिफ्राय बांसिन खामानि मावगासिनो दं। गाज्रि जाथायफोरखौ जों खोनानो मोनो, गाज्रि निउसफोरखौ जों खोनानो मोनो, जेरावहाय गासैबो मानसिफ्रा गावसोरनि लुबैनाय मोदोमनि लुबैनायफोरजों, रांनि लुबैनायफोरजों समाजनि बेरेखा खामानि मावनायफोरखौ नुनो मोनदों। बेसे मानसिफ्रा बे जोबनाय बोथोरावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय। गांनै थिमथिनि 5:1-5 जों फरायनायाव नुनो मोनबाय माबायदि मानसिनि आखलफ्रा जोबनाय बोथोराव बेबायदिनो जागोन। बिनिखायनो बाइबेला जोंखौ सुबुरुन होदों, बिनिखायनो बाइबेला जोंखौ एडभाइस होदों। जोङो जेब्ला फरायगोन इफिसुसनि 5:15 सिरियाव जों फरायगोन, बाइबेला बेबायदि बुंदों, बिनिखायनो नोंसोरो माब्रै थाबायो साबधान जादो, मुंबो मिथियै मानसिफोर बायदि थाबायालाबानो गियानि मानसिफोर बायदि थाबायदो। खृष्टनि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो बेखौनो जोबनायाव सुबुरुन होदों जे जोङो गियानि मानसिफोर बायदि जानि, जोङो धोरोमियानि लामायाव थाबायनि। मानोना धोरोमियानि लामाया बोर होजानाय, इसोरजों बे फसंजानाय। जेब्ला जोङो खृष्टनियाव गोथौयै रोदा सुगोन, फांसे बिफांनि रोदाया मा खामानि मावो जों बयबो मिथिगौ। बियो बिफांखौ हमथानानै लाखियो आरो बियो दैखौ रोदाजों लाबोनानै बिथाइ आरो गासैनो बिलाइ आरो दालाइफ्राव राननानै होयो आरो गासैनो जे नांगौमानि हासारफोरखौ बे बोनानै लाबोयो आरो बिफांनि जौगाथायनि थाखाय बे खामानि मावो। बेबायदिनो जोंबो दिनै खृष्टनियावहाय रोदा सुनि, बिनि बाथ्रायाव जों रोदा सुनि, जों आर'जाव, फोथायनायाव, बिखौ मानिनायाव, बेजों गोथौयै सोमोन्दो लानायाव, जेरै कलसियानि 2:7 बुंदों, नोंसोरो खृष्टनियाव रोदा सु। बेबायदि जोङो खृष्टनियाव रोदा सुनानै दिनै जोङो संसाराव स्रांखौ होनि। संसारा दिनै स्रांखौ मोननो हायो, बासायजानायखौ मोननो हायो। जे जोङो आथिखालाव नुनो मोनदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गोबांथार दिनै ड्राग्सफोरजों गाज्रि जाबाय। दिनै समाजफ्रा लोंनाय जानाय आरो गाज्रि हाबाफोरजों गोबांथारनो जों नुनो मोनो दिनैहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनाय। जों बे संसाराव नंगुबै इसोरनि गोथां बाथ्राखौ होनि आरो थांनानै थानाय गासै सुबुंफोरनोहाय जोङो इसोरनि गोथां बाथ्राजों जोङो मिथिहोनि दि इसोरा जोंखौ बयखौबो जोबोरैनो अनो आरो इसोरा जों साफ्रामखौबो बासायनो इच्छा दङ। जों जेब्ला गाव गावनि पापनिफ्राय उनफिननानै इसोरनियाव फैगोन, थारैनो इसोरा जोंखौबो बै गायजानाय फांसे बिफां बायदि बाहायगोन, जोंखौ आदर खालामगोन। जों इसोरनि रायजोआव हाबनो मोनगोन, इसोरनि समायनाय रायजोआव जों हाबनो मोनगोन। आं फोथायो खृष्टनि अनजाग्राफोर, जे गितफोरनि 1:6 सिरिसिम जों जेखौ फरायबाय, बेयावहाय बोर होजानाय बे बेक्तिया होननानै बुंदों, जाय मानसियाहाय दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै, नाथाय बियो जेब्लायबो फोरबोनि बाथ्रायावहाय इसोरजों सोमोन्दो लानायाव गोथौयै बियो थायो, इसोरनि बाथ्राखौ मानियो आरो बियो जेब्लायबो इसोरनि फारसे गांनायाव रुखैनाय दङ आरो इसोरजों बे खौसेथि थाबायो। बेबायदि मानसिफोरखौ इसोरा बोर होजाग्रा होननानै बुंदों। बिनिखायनो जोङो बयबो बोर होजाग्रा मानसि जानि, जों इसोरजों थाबायनि, इसोरनिजों जों खौसे जानानै जेब्लायबो इसोरनि बाथ्रायावहाय जों थानि आरो बिनि जिउजों जों दैदेनजानि आरो जोङो गासैनो संसारावहाय बिफा इसोरनि जे अननाय जिसु खृष्टनि दुवारै हरबाय बे संसारावहाय, जों बे अननायखौ मिथिहोनि, गावनि थांनानै थानायजों जोंनि खुगाफोरजों जों इसोरखौ समायहोनि। बे गुसुं बोसोनखौ होनानै आं इसोरनि बाथ्राखौ दोनबाय। आसा खालामो बे बाथ्राया गोबांथारनि जिबनाव लुखांजानायखौ मोनबाय। इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों जिसुनि मुङाव।